खुलुमबाय गासैबो बड'लेण्ड बुब्लि नायगिरि नोंथांमोनखौ गिबि गिबियावनो आङो बरायना लाबाय। बैसागु बोथोरनि गासैनिसिमबो बड'लेण्ड बुब्लि अनसायगिरि आरो रायजो राजा नोंथांमोनखौ गासैखौबो नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि जानानै गाहाम हामलायनायखौ जासिबाय। दिनै गोनांथार आयदा बे आयदाखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया दंफैयो आरो दिनैनि जे मोगा-मोगि आयदा बे आयदायाव बयजोंबो सिनायजानाय मानगोनां गागि लिरगिरि बिथाङा आथिखालाव बयजोंबो सिनायजाखानाय लोगोसेनो बिथाङा गोबां खन्थाइ रायथाइ बिथाङा लिरदों। साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि लोगोसेनो आथिखालाव बिथाङा क'क्राझार गभ कलेजनि हेड अफ द डिपार्टमेन्ट फिजिक्सनि नैबे समाव मानगोनां बिथां डक्टर अन्जु बसुमतारी गिबि गिबियावनो नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लियाव बरायना लाग्रोबाय। खुलुमबाय। दिनै जों मोगा-मोगि आयदायाव बिथांजों जों सावरायलायगोन जे रंजालि बैसागु बोथोर दा सोलिबाय थादों आरो बेखौ लानानैनो गोलावै जोङो नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया नैबे समाव दङ आरो बिथांनिफ्राय जोङो मोनथिनो नाजागोन आरो नोंथांमोननो मिथिहोगोन जे बैसागु बोथोर थामहिनबा बैसागु आगुनि बैसागु आरो दानि बैसागु बेनि गोबां बाथ्रा बिथांनिफ्राय गिबि गिबियावनो जों मोनथिना लागोन। नंगौ दिनैनिफ्राय बैसागुआ जिहेथु जाबाय दा बे बिथिङाव नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे आगोलनि बैसागु आरो दानि बैसागु मा बेहाय डिफारेन्स दङ? गिबि गिबियावनो आङो बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बयनिसिमबो आंनि बैसागुनि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम अनसायनायखौ बावहरग्रोबाय। नंगौ जोंना बैसागुआ बैसाग दाननि बा बोसोर गोदाननि 1 अक्ट'निफ्राय जायोब्लाबो जों बैसागु होननानै बुङोब्ला जों दिनैनिफ्रायनो हमनो हायो। मानो होननानै बुङोबा दिनै मोनसे जोंहा गिदिर मोनसे खामानि थायो, मोसौ बैसागु बा मोसौ थुखैनाय। बिनि बादैबो जोंहा आरो गुबुन गुबुन फालिनायफोरबो थाबावो। ओंखायनो जों बैसागुखौ दिनैनिफ्रायनो होननानै हमनानै लानो हायो। आरो जों नुबोदों गोदो गोदायनिफ्रायनो बैसागु होननानै बुङोब्ला दिनैनि बे पुस संक्रान्तिनिफ्रायनो मानसिफ्रा एकदम बयबो माने बेस्थ' जाजोबो। जाय जायनि गोदोथ' गामिफ्राव बयनिबो न'आवनो मोसौ थायोमोन, बयबो मोसौ थुखैनायनि थाखाय मुखुब जायोमोन। आरो बेबायदिनो अखानायै बिनिफ्राय मानसि बैसागु आरो बेबायदिनो गोबां माने बेबायदिनो गोदोनि समावथ' माने खमैबाबो सान 7 बैसागुखौ फालियोमोन होननानै जों खोनानो मोन्दों। जों जेला उन्दैमोन बे समावबो जों नुदों 3, 3, 4 गाहाम बैसागुखौ फालिबाय थानाय जों नुदों। गिबि सानखालि बे मोसौ थुखैनाय बा पुस संक्रान्तियाव आरो 1 बैसागनिफ्राय जे मानसि बैसागु, बिनि उनाव मोनसेनिफ्राय मोनसे सानसेनिफ्राय सानसे बैसागुआ जाबाय थायो बा आगान गाखोमोरनाय सिन्थायनो जायोमोन गोदो। बेबायदिनो जों नुबोदों। माने 3 सानबाथ' जाखायोमोन गोदो। दा आथिखालनि फालिनाय होननानै बुङोब्ला जोङो गोबां सोलायनाया फैबाय। मानो होननानै बुङोब्ला गोदोथ' बेबायदिनो बैसागु होननानै बुङोब्ला न'खर न'खर बा गामि गामि बेबायदिनो बेबायदिखौनो नुनो मोनोमोन। जों उन्दै समाव बैसागुआ जौस्राङाव गाखोआखैमोन। गामि गामि बे गामिनिफ्राय बे गामि बेबायदिबो रंजालायनाय आरो मोसालायनाय मागिलायनाय बेबायदि जों नुबोदों। नाथाय आथिखालाव जों नुनो मोनो बे मोसौ थुखैनाय आरो मानसिनि बैसागु बेयो माने बयबो खालामो दाबो गाव गावनि न'आव बा गाव गावनि गामियाव। थेवब्लाबो बेजों लोगोसे दा जौस्राङावबो बैसागुआव फैबाय। जौस्राङावल' नङा, माने आथिखालाव नुनो मोनो गामिफ्रावबो, जेरै टाउन सहर खाथि खालानि गामिफ्रावबो जों आगु बैसागु फालिनायबो नुबाय। आगु बैसागुनि कनसेप्टआ एकदम बुंनो थाङोबा जोंनियाव एसे गोदानानो। जोङो सिगाङाव जेला जोङो बेबायदि आगु बैसागु जों नुवाखैमोन। असमियाफोरनाव जोङो बहागि बिदायखौसो नुदोंमोन। दा नुनो मोनबाय जे असमियाफोरनावबो आगु बैसागु फालिगासिनो दङ। जों आगु बैसागु फालिनाय बेखौ दा गोदान नोंथाङा बुंबाय। दा बेहाय
मा बर' समाजाव दि गोदोनि आरो दानि जिहेथु दा आगु बैसागु फालिबाय माफोर खहाफोर दं नामा बे फालिनाय आगु बैसागु आरो बेखौ गोनांथि दं होननानै नोंथाङा सानो नामा? गोनांथिया जों मोनसे जिनिसखौ ओरैबायदि मोनदों जोङो सिगाङाव जोङो बे बेबायदि आगु बैसागु कनसेप्टआनो हयथ' प्रि ख्रिस्टमासनिफ्राय फैदों जानांगौ मानो होननानै बुङोब्ला जों जेला जों निजे गाव हस्टेलाव थायोमोन आं शिलंआव फरायनाय हिसाबै बेहाय बांसिन बेबायदिनो ख्रिस्टियानफोरनि गेजेराव आं थानो मोनदों आरो बिथांमोनहा बे ख्रिस्टमासावथ' बयबो न'आव थांजोबो नाथाय ख्रिस्टमासनि सिगां सिगां बिसोरो प्रि ख्रिस्टमास फालियोमोन जानो हागौ बे कनसेप्टआनो जोंनाव फैदों मानो होननानै बुङोब्ला जों जेला जों स्कुल कलेजफ्राव स्कुलाव नङा बांसिन कलेजाव जेला नुयो जे कलेजाव जों नुबाय जे बा जोंनि कलेजावबो जों दा आगु बैसागुखौ फालिगासिनो दङ गथ'फ्रा बैसागु समाव एसे गोलाव बन्द'खौनो मोनो सप्ता खनसेसो मोनो बिसोर न'आव थांजोबो गाव गावनि न'आव थांजोबो दा बेनि सिगाङाव बिसोरो मोनसे बेबायदि फोरबो फालिनाय बेबायदि मोनसे फालिनायनि गोनांथि गैद्रायाबो नङा दङ मानो होननानै बुङोब्ला आं निजे माने पार्सनेलि आं साना जे बे आगु बैसागुआ जोंखौ माबा मोनसे खहा खालामगोन बिदिबो आं साना मानो होननानै बुङोब्ला बे आगु बैसागुखौ एजुकेशनेल इनस्टिटिउटफ्रावनो बांसिन खालामनाय जायो आरो बेनि गेजेरजों जोङो गथ'फोरखौ दानि गोदान माने इयुन जोलैफोरनो जोंनि दोरोंनि सोमोन्दै जोंबो मिथिहोनो हायो जोङो जोंनि कलेजावबो जोङो मैयासो फालिदों बेवहाय जोङो गथ'फोरखौ जोङो बे खांख्रिखला हाजोआव लांदों हाजोआव लांनानै जोङो मैगं मैला मा लाफा सायख' बा माखौ होनो मा बिफां बेबायदि थायो बा गोखा गोखैखौ मानो जायो बिनि सायावबो जोङो हाग्रायावनो मोनसे लेक्सार लाखिदोंमोन जों रोंगौसाफोरखौ लिंबोनानै मानि थाखाय बेबायदि दोरोङा जोंनि थाखाय गोनां बे जिनिसखौ जों गथ'फोरनो मोनथिहोनो नाजानाय जायो आरो जोंनि बे दोरोंखौ जे जों फालिनांगौ बेखौ जोङो हयथ' जों गथ'फोरनो एसे मोनथिहोनो हायो बिनि हेफाजाब आङो बैफोर बाथ्राफोरखौ जों सावरायबावगोन आङो नैबे समाव जे जागायनायाव मोसौ बैसागु नोंथाङा बुंदोंमोन दा बेखौ फालिनो थाखाय बा फालिनायाव माबायदि जायोमोन गोदोनि समाव गोदो जों उन्दै उन्दै समाव जों नुबोदों जे दिनैनि दिनाव थारमाने संक्रान्ति खालि मोसौ मैसोखौ माने गलिफोरखौ एकदम फोसाबस्रांनाय जायो मोसौनि गासैबो गोजाम दुरुंफोरखौ गाहरनाय जायो आरो मोसौखौ माने थुखैनो लाङो बिनि आवगायाव मोसौखौ थावबो फुनो आरो बे मा होनो माबा लानानै हांगार आरो थाव गोथां आरो बायदिसिना माबा बेबायदि ज' गलायनानै मोसौफोरनाव मोनसे दागोबो होनाय जायोमोन फाख्रा सिख्रा दागो होनाय जायोमोन बेखौ जों उन्दैयाव नुबोदों आरो बेबायदिनो मोसौखौ बिदिनखालि माने दुरुं होनाय जाया मोसौखौ उदाङै हगारनाय जायोमोन आरो ओरैबायदि फोथायनाय दङमोन गोदोथ' हाग्रा बंग्रा जेरावबो खाथि खालायावनि जेरावबो जाहार हाग्रा मोसा लख्राफोर फैयोमोन दा मोसौखौ जिहेथु उदाङै हगारनाय जागोन मोसौआ बिदिनो गांसो नागिरै हाग्रायाव हाबहैयोब्ला जाहाथे मोसा लख्राफ्रा बेबायदि मोसौखौ नुनानै माने माबा मोनसे गुबुन सानो जाहाथे बे अरा बिनि थाखाय खालामो होननानै जोंनो बिदि खोन्थायोमोन उन्दैयाव बेबायदि फाख्रा सिख्रा खालामनानै आरो दा बेजों लोगोसे आरो खायफा खायफा होनो बेहाय जे लागायनाय जायो बे मोसौनि थाखाय मुलि होननानैबो बुङो गोबाङानो जानो हागौ बेवहाय माखासे गोनोखोआरि माखासे जाहोनफोरबो थानो हागौ बेफोरनि थाखाय नाथाय जोंनि फोथायनायाव जों बेखौनो मोनबोदों आरो मोसौफोरखौ बिदिनखालि उदाङै हगारनाय जायो बिसोर खिन्थु बिनि उनाव जेला मोनायाव गलियाव लाबोफिनगोन दा मोसौफोरनो गासिबो गोदान दुरुं होनाय जायो बेबायदि गोदान बोसोराव आरोखि गोदान दुरुं होनाय जायो गिबि सानखौ जुदि मानसिनि होननानै बुंनाय जायो दा बेहाय माबायदि आसार खान्थि दं बेहाय माबायदि सिस्टेमाव बेखौ आसार खान्थिजों बर'फोरा स्पेसियेलि बर'फोर बेखौ फालिनाय जायो बर'नि न'खराव माबायदि नुनो मोनो गिबि सानाव मोसौ बैसागुखौ से खालाराव मानसि बैसागु बैसाग दाननि 1 अक्ट'खालि मानसि बैसागुआव जों नुनो मोनदों उन्दैनिफ्रायनो जे गेदेर गोलावफोरखौ मान होनाय बा गाव गावनि धोरोमनि
धोरोमनि जे माबा दङ बे हिसाबैनो जेरै बाथौआरिफ्रा बाथौ आरज गाबो बा ब्रह्मफ्रा न'खराव बा गामियावनो बेबायदिनो आहुति होनायखौ जों नुबोदों जोंनि गामियाबो बेबायदिनो बुंनो थाङोबा ब्रह्म गामि नाथाय बेबायदिनो बाथौ नियमखौबो फालियो गोबांहानो गाव गावनि सिथ्लायाव बाथौ थायो बा रायजोआवबो बेबायदिनो गेजेर बोसोराव खनसे हामबाय होयो बेबायदि बाथौखौबो फालियोमोन दाबो फालियो बेबायदिनो आरो ब्रह्म धोरोमनि बेबायदि माबाखौबो हुमखौबो दाबो सावो दा बाहाय जों नुबोदों जे फुङावनो बे हुम सावनाय जायो आरो बेबायदिनो गामियैनो सावनाय जायो खायफा न'खरावबो सावो न'खरानो जा बा गामियावनो जा बयबो गिदिरफोरखौ मान लायो आरो बेबायदिनो हागौमानि जायफोरहा हायो आरो गोदान सि जोम गाननायबो जों मोनबोदों बै सानखालि गोदान जि जोम गाननायबो मोनबोदों गोदो जों नुनो मोनोमोन जे न'खर न'खर थांनानै बिदिनो मोसानाय बेखौ गामि गामि थांनानै बिदिनो ज' लोगो नांनानै मोसानाय बैफोर थासारिखौ आथिखालाव नुनो मोनला नोंगौ बे जिनिसा एसे खमायलांबाय एसे मानो होनबा जोंबो दाबो गामि खाथियावनो थायो जिहेतु जोङो बे बैसागुनि समनि दामनाय देनायफोरखौ खोनायो सिगाङाव जोंनावबो बिसोरो फैयोमोन गामि खाथिनि हिसाबै बा गामिनिनो गोजाम मानसि हिसाबै फैयोमोन नाथाय बे जिनिसा एसे खमायलांगासिनो दङ नुनो मोनदों आरो सिगाङाव जों नुनो मोनदों उन्दैफ्रा उन्दैजों सेंग्राफ्रा सेंग्रा सिख्लाफ्रा सिख्लानि ग्रुप आरो बेबायदिनो एसे बैसो गोनां आइजोफ्रा गावसिनि ग्रुप आरो हौवाफ्राबो बिदिनो गावसिनि ग्रुप मोनसे थायो आरो एसे बैसो जासिननायफोरना आरो आलादा बिदिनो ग्रुप थायो जों नुबोदों बयबो बिदिनो गाव गावनि हानजा लानानै बेबायदिनो मोसानाय रंजानाय जों बेफोरखौ नुबोदोंमोन नाथाय बे जिनिसा आथिखालाव एसे खमायबोबाय जानांगौ बे रायजोनि जे फालिनाय आरो गाव गावनि न'खरनि जे फालिनाय बेफोरावबो मानसिफ्रा एसे बेस्थ' जाबाय बायदिबो आरो प्लास जौसांनि बैसागुआवबो हयथ' एसे खमायदों एखे समावनो जायोखाय हयथ' बेबायदिबो जाबायबो जानो हागौ आरो बुंनो हाया मानि थाखाय गुबुन गुबुन जाहोनफोर थानो हागौ गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन जाहोन थानो हागौ दा आथिखालाव जों नुनो मोनो जे बे गोदान जेनेरेशना इयुन जोलैफ्रा बिसोरथ' ग्लबेलाइजेसननि थाखाय बिसोरनाव गुबुन गुबुन माने माबाफ्राबो हाबफैबाय बिसोरो हयथ' बैसागुनि दोरोंफोरखौबो मोजाङै मोनथिया बा बेफोराव बाहागो लानांगौ बे जिनिसाबो हयथ' बिसोरनाव साननाय हनाया एसे गोमालांबाय बेबायदिबो जानो हागौ दा गोबां जाहोन थानो हागौ आरो खमायनाया खमायदों बिदिनो दा जोङो खायसे खायसे गामिफोराव दाबो दङ नाथाय बैफोर मोसानायफोरखौ जों जुदि नोजोर होयोब्ला डिजिटेल जिहेथु दामखानाय केसेटजों मोसानाय बिदिनो बक्स लाना मोसानाय बेखौ नुयो गोदोनि समाव जों जुदि नोजोर होयोब्ला बिनि 5 बोसोर सिगां 6 बोसोर सिगाङाव जों जुदि नोजोर होयोब्ला बै समाव खाम दामनानै जथा दामनानै बिदि मोसानायखौ हारमनि लाना बिदि मोसानायखौ जों नुनो मोनोमोन नाथाय बैफोर आगजुफोरजों दामनानै मोसानाय बे खम जालांबाय दा बे बिथिङाव बबेबा मोनसे बिथिङाव बर' समाजाव बे गोहोम गोलैदोंमोन जे जोंनि कालचारखौ जों प्रटेक्ट खालामनो हायाखैमोन गोहोमाथ' गोग्लैदोंआनो आरो दानि मुगायाव जेराव ग्लबेलाइजेसननि मुगा जों मबाइलखौ खुलियोबानो इन्टारनेट खुलियोबानो गासिबो मोनजोबो आरो जेराव गासिबो जिनिसानो रेडिमेड थाखाजोबो बेवहाय मानसिफ्रा आरो खस्थ' खालामनानै बहाथो गावसोर मेथाइ खनबावनो केसेट लानानैनो बिसोरो दा माने मोसायो न'खर न'खर थांनानै मोसायो बेबायदिखौ जों नुनो मोनो गोदोनि दिनावथ' बेफोर गैयामोन बैसागु रंजानांगौबा माने दानसेसो सिगांनिफ्रायनो तालिम होखायो सोर बबे मेथाइखौ खननो बिसोरो मेथाइ सुर होयो मोनाब्लि जों तालिमखौ खोनाखायोमोन बयबो बेबायदिनो तालिम होनोमोन आरो बयहाबो बेबायदिनो मोनसे साननाय थायोमोन देग्लाय माबा मोनसे गोदान मेथाइ लाबोनो हायो नामा बेबायदि जों नुबोदों आरो गोदो गैयामोन जिहेतु आरो जेला गैया मानसिया माने होनो जे नेसेसिटी इज द फादार अफ माबा डिसकभारि बा इनभेनसन होनो जे बेबायदि गोदो गैयामोन नालाय दा बेफोरखौनो माबायोमोन दा गासिबो थाखाजोब्बाय नालाय मानसिफ्रा इजि गयिं जाजोब्बाय रेडिमेड मोनखाजोब्बाय नंखायनो हयथ' बेफोरखौ लानानैनो एसे दामनाय देनाय बेबायदि जिनिसा गोबाङानो रोंला
नंखायनो बे जोंनि हारिमुआव गोहोमा गोग्लैदों गोग्लैखागोन बे आङो नैबे बेलायाव नोंथांनिफ्राय आं मिथिनो लुबैयो जे इजिनि बाथ्रा नोंथाङा एसे मख'बाय माखासेयाव जोंनाव खायसे खायसे जोंनि जे फालिबोनाय फोरबोफोर बै बैसागु मोसानायनिफ्राय लाना न'खर न'खर थांनानै बैफोर जोंना गोमाना लांदों नाथाय बर' न'खरफोराव दासिमबो बा इभेन दिनैसिमबो जों नुनो मोनो जे जौ संनाय बेखौ नुनो मोनो बेनि ओंथिया मा बे बैसागु बा जौ लोंनाया कम्पालसरि नङा जिहेतु जों न'खर न'खर जोङो गामिफोराव जुदि थाङोब्ला जों जौ बानायनाय माइब्रानि जौ बानायनाय दा बिदि मोनो गोबां मेथाइफोरावबो बेफोर दङ आथिखालाव बेखौ नागारनो हाया नामा बर'फोरा दा बेखौ गारनानै सोलिनो हाया नामा बैसागु सेलेब्रेसन खालामनाय जाया नामा बेखौ आं मैयासो आं मोनसे माबानि बे गराय फाख्रिनि मोनसे बैसागु मेथाइखौ नुदोंमोन बेवहाय मोनसे बिसोरो भिडिअ क्लिप्स दिहुनदों बाहाय बिसोरो दिन्थिदों जे मोनसे न'खराव बैसागु मागिनो फैदों मोसानो फैदों ओमफ्राय न'खरनि बिगोमाया होनदों दे मोसाफैदो आं नोंसोरनो साहा फुदुंनानै लोंहोगोन फ्रायनो बैसागु मोसानायफोरनो आइजोफोरनो सेंग्राफोर फैयाखैमोन सिख्लाफोर आरो आइजोफोर बिसोरनो साहाबो फुदुंनानै लोंदों बे मोनसे भिडिअ क्लिप्सआव आं नुदोंबाबो आं सानदों जों माने जालाङोबो बेबायदिनो हयथ' ख्रिस्टियान समाजाव जुदि बैसागुखौ फालियोबा जौजोंथ' बिथांमोनहा फालिनाय नङा बिथांमोनहा साहाजोंनो फालिगोन आरो बेफोरबायदि जिनिसा हयथ' बिथांमोननि थाखाय बैसागु फालिनायाव जौआ एकदम नांगौथार मुवा होननानै बिथांमोना साननाय नङा औ थारमाने जोंनि बे दोरों जायखिजाया जोंनि बे कालचार जोंनि हारिमु बेफोर फालिनायफ्रा हयथ' धोरोमजोंबो लोब्बा गोनां जाय धोरोमाव जेरैबायदि जेरै जों दा जोङो मोदाय दावदैखौनो होन न'खरनि गेदेर गोलावनो होन जेला जोङो गोथैसो बावोबाथ' जों जौखौबो होयो नंगौ औ दा बे जोंनि फोथायनाय जोंनि बाथौ धोरोमनि जे फोथायनाय गोदोनिफ्रायनो जे फोथायनाय दाबो ब्रह्म न'खरफ्राबो बे फोथायनायखौ जोंनो फैगासिनो दङ माखासे दोरोंखौ धोरोमा सोलायोबाबो खिन्थु माखासे दोरोंखौ बर'फ्रा गारनो हाया नाथाय माखासे सोलायनाया डेफिनेटलि फैगोन आरो जेबायदि खायफा खायफा समाजनि थाखाय हयथ' जौआ एकदम नांथारगौ मुवा आरो नाथाय खायफा खायफा धोरोमारिफोरनि थाखाय हयथ' बे नांथारगौ मुवाबो जायाबो जानो हागौ आं बेबायदि फोथायो आरोखि दा बे बिथिङाव बर'नि जिखिनि लाइमोनफोर बे लाइमोनफोरा बे नैबे दा बैसागु अकेसन होननानै जिहेथु फोरबो होननानै सप्तासे बा बेनि सिगांनिफ्रायनो जे जौ लोंनाय बे थासारिया बर' न'खरफ्राव माखासे खायसे न'खरफोरावबो सोलिबाय थायो बे बिथिङाव फरायनायनि बिथिङाव नोजोर होनानै लाइमोनफोराव गोहोम गोग्लैगोन गोहोमा गोग्लैयो जौआथ' मोनसे फेग्रा मुवा जाहैबाय नालाय जिखुनु फेग्रा मुवायानो लाइमोनफोरनि थाखाय गाज्रि लाइमोन बैसोआव फेग्रा मुवाखौ जेसेनो बाहायगोन एसेनो बिसोरनि मेलेमनि बे फेकाल्टिया बे माने मेन्टेल फेकाल्टिया एसे खमायलाङो आरो हयथ' नांथाबनो हानाय गोथौयै साननो हानाय एकाग्रता बेफोर जिनिसा हयथ' खमायलाङो आरो आं सानो जोंनि बर' हारियाव जौनि बाहायनाया एसे बांद्रायानो आरो बेनि थाखायनो हयथ' जोंनि बर' हारिया बेबायदि नांथाबनो हानाय एकाग्रतायाबो हयथ' खम नङाबाथ' जोंनि बर'फ्रा ना मेलेमाव जेनो ना देहायाव जेनो ना गोहोआव जेनो ना साहसाव जेनो बर'फ्राथ' माने बुंनो थाङोबा बिराद माने गोहोगोरा बोलोगोरा साहसि हारि आरोखि नाथाय जौनि बाहायनाया एसे बांद्रायखौनो नुनो मोनो आरो जेराव गोदो जों नुनो मोनोमोन जे उन्दै उन्दै गथ'फोरखौ जौनि बाहायनायखौ माने जौ लोंनायखौ एसे होबथानाय नुनो मोनोमोन नाथाय आथिखालाव एसे हाबा हुखाफ्रावबो जों नुनो मोनो जे गेदेरफोरजों समानैनो लाइमोनफोराबो जौ लोंनायजों नुनो मोनो बेखौ आं मेगनजों गावनि मेगनजों नुनायखाय बुंदों बेखौ दा बेफोरो जोंनि लाइमोनफोरनाव माने जोबोद माने दानख'थायारि मोनसे गोहोम गोग्लैयो मानो होनबा बेयो फेग्रा मुवा नालाय आरो गोबां मानसियानो जौ लोंनानै माने माबानो हाया गावखौ सामलायनो हाया बा माने बिहेभियरेल प्रब्लेम थायो दा ओंखायनो बेफोरनो जौनि मोनसे गाज्रि गोहोम आरो जों नुनो मोनदों माखासेयाव नैबे बैसागु फालिनायखौनो आङो एसे नोंथांनिफ्राय एसे आगोलाव बुंदोंमोन थेवब्लाबो आङो खनसेबाव बे आयदायाव फैफिननो नागिरदों
जुदि लांदां बैसागुबो जों खुंनाय जायो खायसे खायसे जायगाफ्राव लांदां बैसागु खुङो फ्रि बैसागु खुङो बैसागु बिदाय खुङो माने स्टेजाव बेखौ लाबोनाय जादों दा बेवहाय लांदां बैसागु खुंनाय आरो नैबे फ्रि बैसागु सेलेब्रेसन खालामनाय लोगोसेनो नैबे बैसागु बिदाय खालामनाय दा बे डिफारेन्सआ मा आंनि मथेबाथ' बैसागुआथ' संक्रान्तिनिफ्राय जागायनानै माने जागायजेननानै बैसागनि 1 अक्ट'निफ्राय हमनानै साननै सानथामा सोलियो जेरावबाबो दा आथिखालाव जों नुनो मोनबाय जे लांदां बैसागुबो फैबाय बर'फोरनाव बा जौस्रांनि बैसागुबो फैबाय खायफा जौस्राङाव खालामो खायफा लांदाङाव खालामो लांदां बैसागुआ हयथ' सिगाङाव दंखायोमोन जोंनि बर'फोरनावबो मानो होननानै बुङोब्ला बैसागुआथ' बर'निनो हारिमुखा जों गेजेराव जों बर'फोरनाव बे लांदां बैसागुखौ बारा नुनो मोनामोन एसे खमायलांबायमोन जायगा लानानै जायगा आरो बबेबा जायगायाव दङमोन बबेबा जायगायाव जोंनिथिंजाय एसे खमायलांबायमोन बे लांदां बैसागुआ जों थेवब्लाबो असमियाफोरनाव जों बेबायदिनो लांदां बैसागुखौ नुबाय थायोमोन असमियाफोरनि जारिमिनखौ नायोबाबो बिहुनि जारिमिनखौ नायोबा बिसोरनावबो बिहुखौ बिसोरो मोजां नोजोरजों नायामोन सिगाङाव बिहु माने बैसागुखौ बिसोरो दा जेरैबायदि बिसोरो अनसायदों बिसोरबो सानसे समाव बैसागुखौ बेबायदि अनसायामोन बिसोरबो जायखिजाया दिनै दोरोंफ्राबो सोलायलाङो फालिनायफ्राबो सोलायलाङो दा जोंनाव जौस्रांनिबो बैसागु फैबाय दा बेनिफ्राय लांदां बैसागुआबो दंसै आवगायनिफ्रायनो दंखायोमोन गेजेराव हयथ' गैयामोन जौस्रांनि बैसागुआ नाथाय गोदान बायदियानो गोदोथ' बर'फ्रा जौस्राङाव निस्सय बैसागुखौ फालियामोन लांदाङै फालियोमोन दा आगु बैसागुबो फालिबाय बेफोरखौ एजुकेसनेल इनस्टिटिउटफ्राव बांसिन फालियो खायफा टाउन खाथिनि गामिफ्राबो फालिनाय नुदों दाखालिसो आं हाब्रुबारियाव फालिनाय नुदों आरो जे जौस्रांनि बैसागुखौ जों नुनो मोनो बैसागु बे फालिनाय सानथाम सानब्रैनि उनाव एसे उनावसो बैसागुखौ फालियो जौस्रांनि बैसागुखौ जानो हागौ बे साननै सानथामाव मुखुब जानानै बयबो थाजोबो ओंखायनो हयथ' एसे उनावसो बे बैसागुखौ फालियो आरोखि दा बेखौनो सिगाङावनो फालियो उनाव फालियो बैसागुआ जौस्राङाव बा आगु हिसाबै जोंनाव नुजाफैबाय आरो दा बेखौथ' फालिनायफ्राथ' बेबायदिनो जोंनि गेजेरजोंनो फैयो मानसिनि गेजेरजोंनो फैयो मानसियानो दोरोंखौ रोगायो दा बे हिसाबै लासै एसे दोरोदनाया फैबाय थायो आरो हयथ' मानसिफोरनि समजों लोगो मानसिफोरनि साननाय हनायफ्राबो बा मानसिफोरनि माबाफ्राबो परिबेस गामिनि संसार जानायनि परिबेसफ्राबो सोलायलाङो बेफोरजोंनो हयथ' एसे सोलायलांबाय थायो आं बेबायदि सानो आरो नोंथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ आं मोनथिबावनो लुबैगोन आरो नैबे समावनो आङो नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैदों नोंथांनि जिउ जारिमिनखौ एसे मिथिजानो लुबैदों आङो जे नोंथाङा दिनैसिम बेहालागै मोनफैबाय ओरैनोथ' आंनि जोनोमा बे क'क्राझार खाथिनि थेङापारा गामियावनो जोनोम जादों जों उन्दैनिफ्रायनो टाउन खाथिनि गामियाव जों देरनाय ओंखायनो जोङो बारा बेबायदि जों जे एसे एनै नुबोदों नियमफोरखौ बेखौनो आङो खोन्थाबाय खिन्थु जानो हागौ आरो गोथौसिन गामियाव जोनोम मोननायमोनब्ला आङो बेफोर दोरोंफोरखौ आरो मोजाङैसिन नुबावगौमोन उन्दैनिफ्रायनो जायखिजाया आङो आंनि फरायनायाबो बेहायनो गामियावनो ओमफ्राय बेनिफ्राय आङो क'क्राझार गार्लस हाइ स्कुलाव फरायनानै आङो बिनि उनाव आं कटन कलेजाव फरायहैदों ओमफ्राय बे समाव कटन कलेजाव एकदम आसाम आन्दलन जाफुबाय थानायलाय आङो उनाव BSc नि एडमिसनखौ आं बाव लादोंमोनबाबो आं उनाव शिलंआव लेडिकेन कलेजाव फरायहैदों आरो हजोंनिफ्रायनो आं MSc खौबो आं हजोंनिफ्रायनो फरायदों बिनि उनाव आङो हाबा जाखांनानैसो आं साख्रियाव हाबदों साख्रियाव हाबनानै आं दा बे आंनि जोनोम जायगायावनो बे क'क्राझारावनो बे क'क्राझार सोरखारि फरायसालिमायावनो आङो फोरोंगिरि जानानै दङ गोजोननाय थाबाय खम समनि गेजेरावबो नोंथाङा आयदा नङाब्लाबो बे बाथ्राखौ फोरमायनायनि थाखाय आरो लिरगिरिनि सायावसो नोंथाङा गोबां बिदिनो लिरनानै साहित्य एकादेमि रांसार बान्थाखौ नोंथाङा मोननो हाबाय दा बेखौ सुंथाबै एसे मिथिनो लुबैदों माब्लानिफ्राय लिरजेननायखौ नोंथाङा जागायजेनो लिरनायाथ' आङो एसे उन्दैनिफ्रायनो लिरदों आङो
क्लास 7, 8 सोनिफ्रायनो लिरदों स्कुलनि माबायाव मा होनो मेगाजिनावनो आं लिरजेनदोंमोन बेनिफ्राय बे 10 नभेम्बर फालिनाय बा आबसु कनफारेन्सफोर डिस्ट्रिक्ट कनफारेन्सफोर बेफोरावबो आं लिरदोंमोन बेबायदिनो बादायलायनायफ्रावबो लिरनाय बादायलायनाय बेफोरावबो आं बाहागो लादोंमोन बेबायदिनो आंनि लिरनाया जागायजेनदों बुंनो हायो दा बेनिफ्राय आङो बे समाव रादाब सानस्नियारि खौरां बिलाइ ओंखारोमोन बेवहाय थुनलाइनिबो पेज थायोमोन बेवहायबो आं लिरदों बेनिफ्रायनो आं लिरजेनदों होननानै बुंजायो आरोखि बेनिफ्रायनो लिरबाय थादों बेनिफ्राय जेला आङो मेट्रिकखौ पास जानानै कटन कलेजाव फरायहैदोंमोन आं एसे लिरनायनि माबाखौ आवथाखौ आं एसे गुवारसिनै मोनदों फरायनाय लिरनायनि मोनसे परिबेस आं बेवहाय मोनहैदोंमोन बेनिफ्राय आंनि लिरनाया बेनिफ्राय आरो बन्द जायाखै बिदिनो आं लिरगासिनो दङ दासिम आङो गांद' खन्थाइ बिजाब लिरबाय आरो रायथाइबो लिरबाय गांसे बेनिफ्राय आङो जे आंनि गिबिसिन खन्थाइ बिजाबा 1982 मायथाइयाव ओंखारदोंमोन बे समाव आंनि बैसोआ 19 बोसोरमोन आं बे समाव कटनाव फरायोमोन आरो बे समाव बे बिजाबानो बर' आइजोफोरनि गाव हारसिङै लिरनाय गिबि बिजाब लोगोसे गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम नैबे समाव आं मोनथिनो लुबैगोन जे गोबां गामिफोराव खायसे खायसे बर' गामिफोराव जों जुदि नोजोर होयोब्ला नैबे दामनाय देनायखौनो आं एसे लांफिननो नागिरदों माखासे जायगाफोराव खाम सिफुं सेरजानि अनगायै बै साउन्ड चेक जायखौ जों बुङो बेनि अनगायै गुबुन आलादाबो जों नुनो मोनो खायसे गामिफोराव जेरै थिं मोनसेखौ लानानै दामनाय बयबा बिदिनो खायसे जेनेबा जाय माने नैबे साउन्डनि थाखाय आरो बिदि गामला लानानै दामनानै मोसानाय बेखौ नुनो मोनो बे बिथिङाव मा बुंगोन मेडाम जोंबो नुबोदों उन्दैनिफ्रायनो थिं गोबाय दामनानै माबानानै बेफोरबायदिखौ नुबोदों बेफोर मोजां नङा आरो हागौमानि जोङो जोंनि दोरोङारि दामग्रा दामजुफोरखौ जों बाहायनांगौ जेरै जाबख्रिंखौनो होन गुबुन जेबो नङाबाबो जथा आरो जाबख्रिं लानानैनो मोसानो हायो खाम गैयाबाबो माबा मोनसे दल लानानै बा थरखाफोर लानानै जों बिदिनो मोसानो हायो जों माखासे जिनिसखौ एसे नोजोर होनांगौ बेफोरखौ गामियाव हयथ' गामिनि समाजा एसे बेफोरखौ एसे सांग्रां जानांगौ जाहाथे बेफोर मुवाफोरखौ दामनानै बेबायदि रंजाया बेफोरखौ एसे गावजों गाव एसे बादा होलाय लायोबा मोजां होननानै आं सानो मानो होननानै बुङोब्ला माने जोंनि माबाखौ हारिमुखौ जोङो जुदि गुबुननि सिगाङाव दिन्थिनांगौबा बेखौथ' जोंखौ बयबो नुगोन जोंनि बे मोसानाय बैसागु मोसानायखौ जुदि थिं दामनानै मोसानाय नुयोबा बेसेबां गाज्रि जों बेखौ जोंनि एकदम मोजां फर्माव पियर फर्माव जोङो बेखौ दिन्थिनो हानांगोन दा बेफोरखौ जोङो माबानांगौ डिसकारेज खालामनांगौ बेफोरबायदि दामनाय देनाय बेफोरबायदिखौ आरोखि बे थिं दामनाय माबा दामनाय बेफोरबायदिखौ जों डिसकारेज खालामनांगौ नांगौबा खाम गंसे लानानै जथा लानानै जाबख्रिं लानानै थरखा लानानै बेबायदिनो जों जोंनि हारिमुखौ दिन्थिनो हायो आरो जोंनि गेजेरावथ' बुंनो थाङोबा आथिखालाव बे मा होनोमोनलाय गंगोना दामनायखौनो नुनोनो थांलिया जोंबो उन्दैयाव एफा एनैल' नुदों गंगोना दामनो गोरोङानो गैया बुंनो थाङोबा बेबायदि आरो दा ओंखायनो जोङो गारलांनानै गुबुनासो दा गंगोनाखौ गावसिनि होननानै बुंनो लाबाय दा बेहायनो बुङो गाननाय जोमनाय बा माने गहेना बेफोरखौबो जों सानो जे दा गामखारु जे असमियाफ्रा बिहुआव जेखौ गाननानै मोसायो बा जनबिरि बे माबा माला बेफोरखौ जोङो सानो जे चन्द्रहार बेफोरखौ सानो जे जोंनि नङा सानो नाथाय बेफोर गासैबो जोंनि जों बेफोरखौ अनसायनो रोङाखै गुबुना बेखौनो लानानै गावसिनि होनदों दा ओंखायनो जोंनि जिनिसखौ जों अनसायनो रोंनांगोन आरो जोंनि हारिमुआव जोंनि दामनाय देनायाव जोंनि फालिनायफ्राव जाहाथे माबाया हाबफैया पलिउसन फैया बे जिनिसखौ जोङो साफ्रोमबो सांग्रां नोगोरारिफ्रा बेखौ नोजोर होनांगोन बेखौ
नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जिहेतु गंगनानि बाथ्रा नोंथाङा बुंबाय नैबे गोदोनायाव गानग्रा जौनि बाथ्रा नोंथाङा बुंबाय दा बैफोरखौ रैखाथि होनो थाखाय आरो बेफोरखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय माबायदि राहा खालामनाया गोनांथि जिहेतु जोंनाव गोबां आगजुफोरानो दामनाय देनायनिफ्राय लानानै माखासेफोरा गोमालांनो हमबाय माखासेखौ जों बावबाय गुबुना जोंनिफ्राय लांबाय दा बैफोरखौ जोंनि होननानै बुंनोबा जोंनि होननानै बेखौ लानो थाखाय बेखौ जोङो बिदि जोंनि थार होननानै मोनसे साहस खालामना बुंनो हानाय बिदि बायदि रैखाथि गोनां बा रैखा खालामनो थाखाय मा राहा खालामनाया गोनांथि दं मोनसेया जाहैबाय जों जिनिसफोरखौ रैखाथि होनांगौब्ला इन्टेलेक्चुयेल प्रपार्टि राइटआव जेरै आर'नाइनि GI मार्क जों खालामनांगोन बा जोंनि मुवाफोरनि आर'नाइल' नङा जोंनि जाय मुवाफोर दामग्रा देग्राखौनो होन गानग्रा जोमग्राखौनो होन गहेना पातिखौनो होन बेफोरखौ जोङो माबानो नाजानांगोन दाखालिसो बावैसो नुदों सासे मणिपुरि आइजोआ माबा मोनसे गावनि दानाय जि दिन्थिनानै माबा मोनसे बिराद बयजोंबो बाख्नाय जादों नाथाय बिथांनि जे दानाय जे गानदोंमोन बिथाङा जे ड्रेसखौ बाहाय जे आगर बर्डारनि जे आगर बे आर'नाइसोमोन दा बेबायदिनो जों जुदि जोंनिखौ रैखाथि होनो रोङाब्ला जोंनि जिनिसा गोमालांगोन दिनै बे आर'नाइयानो सारिनि बर्डारावसो थाहैगोन गुबुननिसो जिनिस जाहैगोन दा ओंखायनो जों सम थानायावनो जोङो GI माबाखौ दिहुननानै लानांगोन इन्टेलेक्चुयेल प्रपार्टिनि फारसे जों मोजाङैनो माने माबानांगोन जेरै बावैसो बिहुआबो गावसिनि गामसाखौ GI मार्क होबाय बेबायदि थिग बिदिनो जोंनि इन्दिनिफ्राय हमनानै जोंनि आगर आखाइ गासिबो बेफोर गहेना बेफोरखौ जोङो दोनथुमनोबो रोंनांगोन जोंनो आर्काइभ खालामनांगोन जों मिउजियाम खालामनांगोन जों बर' आइजो लिरगिरि गौथुमनिफ्राय जोंहा मोनसे प्रजेक्ट दङ जों बेखौ दाबो माबानो हायाखै मोगथां महर होनो हायाखै खिन्थु जों मोनसे आर्काइभ जों खुलिनो नाजागासिनो दङ बे आर्काइभआव जोंनाव आगर आखाइबो थागोन गहेना पातिबो थागोन बेफोरबायदि जिनिसखौ जों खालामनो नाजादों आरो बेखौ जिहेतु जों बेबायदि खालामाखै रावबो आगर आखाइनि सायाव गोदोनि माखासे आइजोफोरा लिरलांदों नाथाय बिनि सायाव दासिमबो साइन्टिफिक स्टाडि बेबायदिद्राय जायाखै आं सानो जोंनाव दोनथुमनाय साइन्टिफिक स्टाडि बेफोर दरकार आरो इन्टेलेक्चुयेल प्रपार्टि राइटआव जों बेखौ जों मोजाङै गोसो होनांगौ जोंनि जिनिसफोरखौ जोंनिनो होननानै थिनानै दोननो हानांगोन आरो नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जों नुनो मोनदों गोबां नैबे बैसागु बोथोरावनो जों जागायनायनिफ्राय जों जुदि नोजोर होयोब्ला नैबे मोसौ बैसागु मानसिनि थाहैबाय दा बिदिनो गोबां जोंनाव दामनाय देनाय आसार खान्थिफोर न'खर न'खर थांनाय मोसानाय दा बैफोरखौ रैखाथि होनो थाखाय दा बेखौ माखासेखौ नोंथाङा बुंदों जे गोमालांबाय होननानै गंगनानिफ्राय लानानै बेबो गोदोनायाव गानग्रा जे नैबे अखाफोर दा बैफोरखौ गोमालांनायखौ नोंथाङा बुंनो नागिरदों दा बे बिथिङाव जों बैखौ रैखाथि होनो थाखाय समाजारि आफाद जोंनाव गोबां बर'नि आफादफोर दङ दा बै आफादफोरा माबायदि खामानि मावनाया मोजां आरो लोगोसेनो जों नुनो मोनदों दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन बिथिङाव बोसोरफ्रोमबो जों रंजालि बैसागुखौ जों फालिनायखौ नुनो मोनदों बेनि अनगायै आरोबाव बैफोरखौ जोङो गोख्रोङै बा बैफोर जायफोर जोंनाव गोमालांनो हमबाय दा बैफोरखौ रैखाथि होनो थाखाय बा आरो लाइमोनफोरखौ जाय लाइमोनफोरा आथिखालनि समाव गोबाङानो बैसागु बोथोरब्ला बैसागु माबायदि फालिनाय जायो बेफोरखौ मोनथिनो नागिरा खायसेया मोनथियाखैबो दा बैफोरखौ जों बिसोरनो मिथिहोनो थाखाय माबायदि मावनाया मोजां समाजारि आफादफोरा माहारियारि आफादफोरा जेरै बर' फरायसा आफादा जेरैबायदि बैसागुखौ गोदोनिफ्रायनो खुंबोगासिनो दङ बिथांमोनहा लांदां बैसागु खुंबोगासिनो दङ आरो जाय खाथि खाला गामिफोरनि जायफोर मोजाङै माने मोसानो रोंगौ दामनो खननो रोंगौ बिसोरखौ लाबोनानै बिथांमोनहा बेबायदिनो श'केस खालामगासिनो दङ नाथाय बिथांमोनहा आरो बे खामानिखौ एसे देरसिनै मावबावनो हायो बे जिनिसखौ लाइमोनफोरखौ एसे माने माबाबावनो हायो जेरै इनक्लुसिभ प्रग्राम माखासे लाबावनो हायो लाइमोनफ्रा जेराव माने मा धरननि खालामबा मोजां जागोन जेनेबा बेबायदिनो लाइमोनफ्राबो जाहाथे बाव बाहागो लायो बा जोंनि दोरोङारि फालिनायफोरखौ मोनथिनायनि सायाव जेरै माखासे कम्पिटिसनफोर हयथ' लाइमोनफोरनो होनो हायो बैसागु फालिनायनि सोमोन्दै बा बेबायदिनो
बैसागु मेथाइ खननाय दामनाय देनाय बेफोरनिबो माखासे हयथ' कम्पिटिसनफोरबो होफादेरनो हायो बा एवेयार खालामनांगौ आरोखि जों बिसोरखौ मोनथिहोनांगौ मानो होननानै बुङोब्ला गामिनि लाइमोनफोरा दासिमबो हयथ' बैसागुनिफ्राय गोजान जायाखै बिसोरो मोनथिगौ दोरोंखौबो मोजाङैनो मोनथिगौ गावसोरबो फालियो नाथाय टाउन सहरफ्राव जोंनि लाइमोनफोरा हयथ' बैसागुनिफ्राय एसे गोजान गोजान जालांगासिनो दङ बैसागु होननानै बुङोब्ला बिसोरो बिदिनो रंजानाय बाजानायखौल' हयथ' नुयो खिन्थु गोदो माबायदि बेबायदि दोरों बेबायदि मोनसे फालिनाय मोनसे फोथायनाय बेबायदि दङमोन बे जिनिसखौ हयथ' गोबाङानो मोनथियाबो जानो हागौ दा बेफोरखौ मोनथिहोनो नाजानांगौ जों लाइमोनफोरखौबो बिसोरखौ माखासे बेबायदि प्रग्रामफोरखौ हयथ' लानो हायो बेफोरनि सोमोन्दैबो साननांगौ आरो गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम नैबे समाव आङो मोनथिनो लुबैगोन जे आथिखालाव बा नैबे दाखालिनिफ्राय नायनानै जुदि नोजोर होयोब्ला 12 खालारनिफ्राय बिटिआर सरकारनि बानजायनायाव जिथि बावखुंग्रि बे हाजो गाखोनाय बे जों नुनो मोनदों दा बे मा दं बेहाय जे बावखुंग्रियाव जे मानसिफोरा गुबुन गुबुन जायगानिफ्राय बर'जों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि सुबुंफोरा फैनानै बेवहाय बैसागु अकेशनखौ बा नैबे दिनै मोसौ बैसागु बेखौ अकेशनखौ नोजोर बोनानै बेयाव हाजो गाखोनाय जायो मानि थाखाय गाखोयो बे बावखुंग्रि हाजो गाखोनाय आं हाजो गाखोनाय बुंनाय नङा बावखुंग्रि हाजो गाखोनाय बुंगोन मानो होननानै बुङोब्ला जोंनि बे बिटिसि हालामाव गुबुन हाजोखौ बेबायदि गाखोनाय नुवाखै आं दाबो दा जुदि गोदानै बबावबा सोलोंदोंबा बे आलदा बाथ्रा खिन्थु जों गोदोनिफ्रायनो जों बावखुंग्रि हाजो गाखोनायखौनो खोनाबोदों जों उन्दै समाव जोंखौ गाखोनो लांफायामोन सेंग्रा सिख्लाफ्रानो बांसिन गाखोयोमोन आरो बे बावखुंग्रि हाजो गाखोनायनि दोरोङा माब्लानिफ्राय सोलिदों बेखौ रावबो बुंनो रोङा हयथ' बेयो गोदोनिफ्रायनो आजै आजौमोननिफ्रायनो सोलिबोदों आरो बेजों माखासे खुगान्थाय माखासे लिजेन्डबो नांफानानै दङ माखासे मिथ बेफोरबायदि नांफानानै दङ जेरै बाहाय दिप्लाय खुंग्रिनि मिथ नांफानानै दङ मोनसेल' मिथ नङा गुबुन गुबुन मिथ दङ बेनि गेजेराव दिप्लाय खुंग्रिनि मिथानो बयनिख्रुइबो पपुलारसिन बेवहाय माबानाय मथेब्ला खुगान्थाय मथेब्ला बे दाउखा राजाहा सासे फिसाजो दङमोननो आरो बे फिसाजोआनो जादों दिप्लाय खुंग्रि आरो बे बिथिंजाय दाउखाजानबो दङ माने जों बे जायगायाव आरोखि बेबायदि मोनसे दङ जे माबानि सल' दंना मा होनोमोनलाय बेखौ खोथिया बुदां आरो चन्द्रमालि बेनि सल'आवबो बेबायदिनो खोथिया बुदांखौ चन्द्रमालिया दुगैनायाव लथाजों देनानै बुथारो ओमफ्राय माने थैहाबहोयो आरो बियो माने बोहैलाङै लाङै जाम्फैजों बोहैलाङै लाङै दाउखा राजानि जानाव नांहैयो बेबायदि मोनसे फोथायनाय दङ दा बेबायदिनो बे दिप्लाय एरियानि राजा दाउखा राजा जायखौ हिन्दु मिथल'जि मथे दक्ष राजा होननानैबो मिथियो आरोखि बर'आव बेखौ होनो दाउखा राजा बे दाउखा राजाहा फिसाजो सासे दंमोननो बेनो जाहैबाय दिप्लाय खुंग्रि दा दिप्लाय खुंग्रिया बिराद नायनो मोजां बिराद रायजोनि मोजां खामानि मावो सिख्लाबाबो माने बिराद मोजां बेबायदि समाजनि खामानि मावोमोननो ओमफ्राय बे चैत्र संक्रान्ति खालि बियो गावनि लोगोफोरजों आरो गावनि सान्थ्रि हान्जाखौ लानानै बियो दिप्लाय हाजोआव गाखोहैदोंमोननो बे समावनो बिहा सासे मोजां मोननाय अनसेमा दङमोन आरो माने जोहोलाव सासे आरो बियो माने दावहायाव थैनाय खौरांखौ बे हाजोआव दं समावनो मोनदोंमोन बेखौ मोननानै बियो ओरैबायदि दुखुजों एकदम बोदोर बावलि जानानै बियो खारग्लुं खारसि जानानै बियो हाजो थिखिनियाव खारखोलांदोंमोन ओमफ्राय हाजो थिखिनियाव खारनानै बियो गावनि जिउखौ नागारदों बेबायदि मोनसे सल' दङ आरो बेजों लोगोसेयैनो बिनि दुखुखौ नुनानैनो बेजों थांफानाय लोगोफोर आरो सान्थ्रि हान्जाफ्राबो गावसिनि जिउखौ नागारफादोंमोन होननानै बुंदों आरो बे समनिफ्रायनो दिप्लाय खुंग्रिनि बे बावनायखौ मान होनानैनो हाजो गाखोनाय दोरोङा बावखुंग्रि हाजोनि मुङाबो बावखुंग्रि जाबाय आरो बे गाखोनाय बावखुंग्रि हाजो गाखोनाय दोरोङा सोलिबोगासिनो दं होननानै फोथायनाय दङ मोनसे
बेबायदि जों नुनो मोनदों आंबो बे जायगायाव थांदोंमोन दा बेहाय दा बिटिआर सरकारा आथिखालाव बेखौ बानजायबाय थादों आङो बेहाय जाखिनि बे नोंथाङा जिखिनि बुंबाय बे दिप्लाइनि बाथ्रा नोंथाङा बुंबाय दा बेहाय जाखिनि बे जारिमिनारि माखासे जोंनाव बे दङ दा बैफोरखौ रैखाथि होनोब्ला माबायदि खालामनाया मोजां जागोन बेखौ जिहेतु जोङो फेस्टिभेल फैयोब्लासो जों बेखौ बिटिआर सरकारा बे समाव बुंदों जे बावखुंग्रिनि बे मुसुखाखौ मोजां खालामगोन ना बे बाथ्राखौ बुंदों बेनि अनगायै मा खालामनाया मोजां जायखौ नायोब्ला जे बावखुंग्रिनि सोमोन्दै रोखायै मोनथिनो हानाय दा बेफोरबायदि दोननाया गोनांथि दं होनना सानो नामा जेब्ला बिटिसि खुंथाया 2013 मायथाइयाव बावखुंग्रि फोरबोखौ गिबि खुंजेनदोंमोन अब्लानो बिथांमोनहा मोनसे प्रचार बानायदोंमोन बे प्रचारावनो बिथांमोनहा बे बावखुंग्रि हाजो बेनि खाथि खालानि हाजो बेफोरनि सोमोन्दै मोजां मोनसे प्रचार दिहुनदोंमोन जानो हागौ गोबाङानो फरायनो मोनाखै आरो नाथाय नैबे जोंनि नैबे मानो थाखाय जों फालियो जोंबो उन्दैयाव मोनथियामोन मोजाङै दा जायगानि मानसिफ्रा हयथ' मोनथिगौ मानि थाखाय फालियो आरो सिगाङाव गोबां जायगानि मानसिफ्रानो हयथ' बेबायदिनो बावखुंग्रि हाजो गाखोनायखौबो इसेबां माने माबा होआखैमोन बिथांमोनहा सानो जे हाजो गाखोयोबा हाजोआ एसे खहा जायो हाजोआव पलिउसन जायो आरो बावखुंग्रि हाजोखौ बांसिन सेंग्रा सिख्लाफ्रा बांसिन गाखोयोमोन गावसिनि मोजां मोनलायनायनि रादाब होलायनाय मानाय बेबायदियाव बांसिन गाखोयोमोन होननानै फोथायनाय दङ आरो जायगानि मानसिफ्रा बेबायदिनो हयथ' खायफा मानसिफ्रा माने हाजो गाखोनायखौबो बारा इसेबां माबा होआखैमोन एनकारेजबो खालामामोन आरो मानो होनबा खाथि गामियाव फोथायनाय दंमोन जे बावखुंग्रि हाजो गाखोनो थाङोबा सुवा सुथि जानो हागौ मानो होनबा बे हाजोआ गोथार बिगोमा दङ आरो सुवा सुथि जायोब्ला बेबायदिनो गामिनि जरासे सेंग्रा सिख्लाया गोमागोन बेबायदि जिउ खहा जागोन बेबायदि मोनसे फोथायनायबो दङमोन मोनसे समाव नाथाय दा जिहेतु बावखुंग्रि फोरबो खुंनायनि उननिफ्राय बे बावखुंग्रि हाजो गाखोनाय फेस्टिभेला बे फोरबोआ जोबोद पपुलार जाबोगासिनो दङ दा बयजोंबो मोनथिसिन जाबाय बयबो फैयो बे मोजां बाथ्रा नाथाय जों मानो फालियो बे बाथ्राखौबो बयनोबो जोंनो मोनथिहोनांगौ एवेयार खालामनांगौ मानो फालियो जोंनि दोरोङा मा जों जोंनि दोरोंखौ माबोरै मोजाङै लाखिनांगौ हाजोखौ जों माबोरै अननांगौ बे दोरोंखौ जों जाहाथे गोबाव समनि थाखाय फालिनो हायो हाजोआ जेनेबा जानला मोनला गाखोयोब्ला हाजोखौ जों अननो रोङाबा हाजोआव जों जुदि दाखोर दाला प्लास्टिक गारबोयोब्ला हाजोआ पलिउसन जागोन हाजोआ पलिउसन जायोब्ला गोबां बाय'डाइभारसिटि गोबां बिफां लाइफाङानो माने रज'नाय नङा आरो जोंहा डिफरेस्टेसन जानो मोननाय नङा बेफोरबायदि बाथ्राखौ जों माने जोबोद मोजां नोजोराव लाखिनांगौ जों हाजोखौ जों अननांगोन हाजोल' नङा जोंनि मिथिंगाखौनो जों बयबो अननांगोन रैखाथि होनांगोन संरैखाथि होनांगोन आरो जोंनि दोरोंखौबो जों संरैखाथि होनांगोन आरो जों माने जों गोदो माबोरै फालियोमोन मा गोसो लानानै जों फालियो मानि थाखाय फालियो बेखौ जों रावबो बावगारलांनो नाङा जों जोंनि दोरोंखौ जों बयबो मिथिनांगौ दा बेहाय जोङो सम नुनो मोनो दा बेहाय गोबां बिदिनो गुबुन धोरोमनि सिबियारिफोरा बे जायगायाव फैनानै गावबा गावनि जे धोरोम बा बेनि थानसालिखौ बेवहाय गायसननायखौ जों नुनो मोनबाय दं दा बे बिथिङाव बेसेबां गोनांथि दं होननानै नोंथाङा सानो बेखौ जोंनि आङो बे धोरोम फालिनायनि सोमोन्दै बारा इसेबां मोजाङै बुंनो रोंनाय नङा थेवब्लाबो जों खोनायोमोन जे बोसोर गोदानाव जेरै अन्थाइ गुफुर माने दांदुफुर हाजोआव मोनसे अन्थाइ गुफुर दङमोन बे अन्थाइआ लासै लासै एसे सोमबोनो हमबाय सिगाङाव एकदम गुफुरमोन गोजाननिफ्रायनो गुफुर नुहुरोमोन बेहाय बैसागु दानाव माने बैसागनि गिबि सानखालि बा नैथि सानखालि बैसागु समाव आरो बेवहाय गाइखेर लुहैनायनि मोनसे दोरोंबो दङमोन गामि खाथि खालानि मानसिफ्रा बे सिबियारिफ्रा बे हाजोआ नायनो एसे मैदेरनि खर' बादि अन्थाइआ आरो बेजों मोनसे माबा दन्दर दङ बे मैदेर सुन्दाय बायदिनो दा बेवहाय
गाइखेरखौ लुयोबा गाइखेर आवा लुयोबा बे गाइखेरा बे दन्दरजों सुन्दाय महरनि बे दन्दरजों ओरै गाहायाव गोग्लैलाङो आरो बेनो हयथ' दिब्लाय बिलोआवबो गोग्लैहैयो ओंखायनो जोंनि खाथियाव सासे आयं दङमोन आयं हिन्जाव बे आयंआबो बे सल'फोरखौ खोन्थाबाय थायोमोन आरो बेयो बुङोमोन जे बे गाइखेरनि थाखायनो दिब्लाय दैनि ना नाथुरफ्रा माने गाइखेर मोनामो होननानैबो बुंनायमोन बिथांमोन दा नंखायनो माने जोंनि बे फोथायनायाबो बाव नांफानानै दङ जेरै बावखुंग्रि हाजो थिखिनियाव हयथ' गोदो बेबायदिनो मा दङमोन मा गैयामोन दाथ' मोनसे माबा दङ शिब मन्दिर दङ आरो बेवहायथ' जों बाथौ माने खेरायनायबो नुनो मोनो आरो गेजेराव बेबायदिनो बिश्वहरिनि मन्दिरबो दङ हयथ' हाजो होननानै बुङोबा बेफोर हाग्रा होननानै बुङोब्ला हाग्रानि बिगोमा गोदो गोदायनिफ्रायनो बर'फ्रा फोथायखायो दैसा मोनसे निजोरा मोनसे बारोबाबो बेखौ खुलुमाबा बेखौ बावाबा गय फाथै होनानै बावाबा थाखा गोथां होनानै बावाबा बारखाया बर'फ्रा बेफोरबायदि फोथायनाय दोरोङा दंखायो हाजो हाग्रा दैमा दैसा निजोरा बेफोरबायदि फोथायनाया थाखायो आरो धोरोमा बेबायदिनो फोथायनायजोंनो जाजेनखादों बे हिसाबै मानसि थागौमानि धोरोम फोथायनायाबो थाखागोन गुबुन गुबुन धोरोमारिनि फोथायनायफ्राबो गुबुन गुबुन जायो बे धोरोम फोथायनायनि सायाव आंहा इसेबां बुंनांगौ गैया फोथायनायाबो थागोन नाथाय जों बेखौ नोजोर होनांगौ जे बेबादि नङा जे गासिबो अन्थाइखौनो माबा मोनसे सावगारि आखिनानै बेखौ फुजिनांगौ बिदिबो नङा जोङो बावखुंग्रि हाजो गाखोनाय फोरबोखौ बा बावखुंग्रि हाजोखौ जोङो जेरै दङ गोदोनि महरावनो जों हागौमानि जों संरैखाथि होनो नाजानांगौ गोजोननाय थाबाय नोंथाङा नैबे बैसागु अकेसनखौ बा बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथाङा बावखुंग्रिनि सोमोन्दैबो जोंनो थोजासे बाथ्रा मोनथिहोबाय जोबोदनो गोजोननाय थाबाय आं नैबे समाव जोबथारनायाव नोंथांनिफ्राय आं मोनथिनो बा नोंथाङा नैबे समाव जाय बर'नि लाइमोनफोर दङ बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफोर दङ बिथांमोननो बैसागु बोथोरखौ अकेसनखौ लोब्बा लाखिना माबाफोर बुंगोन नामा सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय नामा ना बयनिबो थाखाय आच्छा बैसागुआ जोंनि बयनिख्रुइबो देरसिन फोरबो जोंनि माहारियारि फोरबो नंखायनो जों बेखौ बयबो जों मोजाङै फालिनांगौ माने जोङो माने मोजाङैनो जों फालिनांगौ बेखौ थारमाने गोदो जेरै फालियोमोन माने बिनि गोदोनि महरखौ जों गोदोनि महर हिसाबैनो जों दोननो नाजानांगौ जों जाहाथे जोंनि बे हारिमुवा पलिउटेड जाया बा माबा लाङा बेनि महरा गेब्रेंलाङा बे जिनिसखौ जों नोजोर होनांगौ दा बेखायनो बैसागु बोथोरा बयनिबो थाखाय माने गाहाम रादाब लाबोथों आरो बयबो गोजोनै थाथों बयनिबो जिउआव जौगानाय फैथों बेखौनो आङो बयनिसिमबो नोंथांमोननि बे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों बयनिसिमबो आंनि बैसागुनि अनसायनाय रादाबखौ आं बयनोबो हरबाय जोबोदनो गोजोननाय थाबाय नंगौ बिथांनिफ्राय जोङो गोबां बाथ्राखौनो नैबे समाव मोनथिनो हाबाय जा बिथा बैसागु गोदोनि फालिनाय आरो दानि जे बैसागु बोथोर बा बैसागु माबायदि फालियो बर'फोरा बिनि सायाव बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौ मोनथिबाय लोगोसेनो बिथाङा फोरमायदों जे जोंनि गाननाय जोमनायनिफ्राय लानाय दामनाय आगजुफोर बैफोरखौ जों माबायदि रैखाथि होनाया मोजां बेनि सायावबो बिथांनिफ्राय रोखायै मोनथिबाय नैबे समाजारि आफादफोर बे आफादफोरा बैफोरखौ रैखाथि होनो थाखाय जोंनि दामनाय देनायनिफ्राय लाना गाननाय जोमनाय बैफोरखौ जों माबायदि रैखाथि लाखिनांगौ बेनि सायावबो बिथांनिफ्राय जों मोनथिनो हाबाय लोगोसेनो बिथाङा बावखुंग्रि जे फोरबो थामहिनबा बावखुंग्रियाव हाजो गाखोनाय बिनि सायावबो मानो गाखोनाय जायो बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ रोखायै नोंथांमोननो मोनथिहोबाय नैबे समाव नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ बड'लेण्ड बुब्लिनो होनायनि थाखाय नैबे समाव नोंथांखौ साबायखर बावबाय आरो बिदाय लाबाय गोजोन्थों